हेल' गाइस, गिबियावनो दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाखाबाय स्रायनो। ओमफ्राय मैयाथ' आंहा भिडिअ होनो हायासै आरो गाइसमोन। ओमफ्राय जोंनाथ' बैसागु मोसानाया दाख्लैनो जोबदों आरो गाइसमोन, जमा मोसानाया आरो रायजोहैनो जमा मोसानाय। ओमफ्राय बिदिनो खना खनला एसे एनैयाथ' सोलिखायो गाइसमोन, सप्तासेयानो थायो बेफोरबायदिया। खना खनला बिदिनो साबा सयजन ग्रुप बिदिनो लोंनायफ्रा आरो। ओमफ्राय जमा ओंखारनाया जोब्बाय आरो दाख्लैनो। ओमफ्राय नै मैयाथ' भिडिअ होनो हायासै आंहा। ओमफ्राय दिनै नोंथांमोननो मा शेयार खालामनो हायो, नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नाजानोसै। ओमफ्रायो दिनै खै थारिखथाय र', बैसाग मासनि माबानि इंराजि 19 थारिख। ओमफ्राय माबाया बांलाया दिनै खै थारिखथाय, 5 थारिख ना 4 थारिख जाखो बैसागनि? दिनै 4 थारिख आरो गाइसमोन, बैसाग मासनि 4 थारिख। 16 1 हाबदोंमोन नालाय, 16, 17, 18, 19, दिनै 4 थारिख आरो। ओमफ्राय गाबोन 5 थारिख। ओमफ्राय बिदिब्ला फैफादो दिनैनि बे सानसेनि बे भिडिअ आं मा देखायनो हायो नोंथांमोननो एसे देखायलांनो नाजानोसै। ओमफ्राय नोंथांमोना दिनै बे आंनि सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। ओमफ्राय सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। आरो आंनि हाथाइखौ माने इसेबां गाज्रि नुयोथाय गाइसमोन, हा गेसेंखायनो गाज्रि नुयोदां, दाला दालि जा गेसेंखा। ओमफ्राय नै नैबे एसे गोसोम गोसोम नुदोंना, बेफोर सब फिथर बेरनायमोन आरो सिगां। ओमफ्राय दाग जाना थाजोब्बाय आरो। ओमफ्राय दाबो हामनो रोङासै, खारनो रोङासै। ओमफ्राय दागनिबो लादोंमोन आङो गाइसमोन, जा अयसाइसनिफ्राय गोजा गोजासो। गाबदों हरदोंदां हमलै जोंहा। ओमफ्राय नै गाइसमोन, जोंहा दाउखि मोनामनायखौनो आलासिनो जाहोनोसै। जुमायजों भाजा। जुमायजों दासो। आथिं हारायाव बायदोंदां। बायस' जाबाय नै। दाउजों बेलाथिजोंबो एवखांबाय, जोगोनारजों माखासे अमाजों। जाखांबाय। ओमफ्राय जोगोनारजों अमाजों। बिथिंजाय नै बानलु देगासिनो, बानलु मस्ला मस्लि। सिख्लाय गोजा गोजासो। नै बिथिंजाय जोगोनारबो हानानै दोनखाबाय, जोगोनारजों अमाजों संगोन खोमा। अमा बेदरा सफैथ'वाखै आरो। ओमफ्राय मा मा मोनखांखो? नै बेयाव दालि संखांबाय, ओंखाम संखांबाय। ओमफ्रायो बेयाव ओइ नै बेयाव बेलाथिजों दाउ होबाय आरो ओंखामनि। बिदि दाउआ गोमोन जाखायो। मासेयाव लोगोफोर। ओमफ्राय नै दायो जोंहा आलासि फैगोन आरो माजबातनि। ओमफ्राय बिदिनो दाउ गोदादों आरो। ओमफ्राय लकेल दाउजों बिलाथिजों संखांबाय, ओमफ्राय दालि जल खालामबाय। ओमफ्राय अमा बेदर बिहरदों आरो, अमा बेदरखौ आलासिनो बिहरदों आरो। ओमफ्राय जोंहा थांबाय थाला होननानै ओमफ्राय बिसिनावनो बिहरफाबाय आरो। ओमफ्राय फैसा हरफिनगोन आरो। ओमफ्राय नै गाइसमोन, मादैया मानि थाखाय फैदों होनबा, आदै मादैया जोंहा आइनि बिनानाव असे आरो। ओमफ्रायो बिब' देरसिन बिगुमै देरसिन नालाय, ओमफ्राय मान होफैदों आरो। ओमफ्राय बैसागुनि सिगां होफैनो हायासै नालाय, गाव गावबागाव न'खरावबो बेस्थ' थायो नालाय, बेनिखायनो ओमफ्राय बैसागु जोबखांनानै फैबाय आरो गाइसमोन, बिब' देरसिन ओमफ्राय बिगुमै देरसिनखौ मान होनो होननानै गाइसमोन। ओमफ्राय दायो मान होदों आरो। ओमफ्राय आंनि भिडिअखौनो गोजाननिफ्रायसो लाबाय आरो गाइसमोन, खाथियाव लाहैयासै आरो आं, लाजिनानै बोरैबा मोननानै। नै लोगोफोर, ओमफ्रायो जोंहा मादै आदै रायलायबाय आरो। ओमफ्राय नै आइया बैग्रि गोरान हरफानो नागिरदों आरो, फोरानना दोननाय जोंहा न'आवनो। ओमफ्राय नै ओइयो गाहायाव जिरायनाया बेबो मादै जायो आरो गाइसमोन, खाथिनि आरो, जोंनि गामि सानजानिनो आरो। ओमफ्राय नै बैग्रि गोरान हरबाय आरो आइया मादैनो। नैबे मादै सासेनि फिसाला आरो, नै बै गाहायाव जिरायनायनि बोनानै मोसा। ओमफ्राय नै आदैया। ओमफ्राय मादै सासेखौ ओमफ्राय मोसानो लिंबाय थादों आरो। ओमफ्राय मोसाया ओरै गायसिमोन, ओमफ्राय हारसिंनो मोसाबाय आरो बेहा। ओमफ्राय जानाय लोंनायखौ आं देखायासै आरो गायसिमोन। दाथ' बर'नि न'खराव मिथिखायो बयबो गायसिमोना एसे एनै माबाखायो होननानै लायो होननानै। ओमफ्राय दायो नै एसे लोंबाय नालाय, नांस्रोबाय नालाय, मोसाबाय आरो बोसोर गोदाननि नामै। ओमफ्राय आं बेखौ सिरि सिरि खेबनासो लादों आरो गायसिमोन भिडिअखौ। बेवाइखौ नायथों होननानैसो फैखादों। ओंखायनोथ' मोसादों होननानै, माबा नायथों होननानै मोसाबाय दा बैसागुनि। दा बैसागुनि आगोल मा गाखोलांखायो। गाखोनो दा। लोगोफोर, ओमफ्राय नैबे लान्थिया जोंहा बाबा आरो ओमफ्राय ओइ मादै सासेनि फिसालानो ओमफ्राय मेथाइ जानो बिदिनो फैसा हरनो नागिरदों आरो। ओमफ्राय गस्ला गिजि अन्नानै हरनो नागिरदों आरो नैबेनो।